पास जायोबा बहाय एडमिसन लागोन नों? गुवाहाटी इउनिभार्सिटियावनो लाहैखानांगोन। जोंनि जायगायावथ' इउनिभार्सिटिबो गैखायानो आरो बिनि सायाव इंलिस मेजरबाव। जोंनि बाबायाबो गुवाहाटीयावनो लाहैहोनो बुंदों। बाबा माने आफा नङा होमबा? औ। होमब्लालाय मानो बाबा होननांगौ? बाबायाथ' हारसानि सोदोबसो। बर'नि आफा होननांगौ। दे दिनैनिफ्राय आफा होनसिगोन आं। एनिवे नोंहालाय बहाथो एडमिसन लायो? आंहाथ' सिम्पोल मानसि, सिम्पोल बिए। इउनिभार्सिटिनि सिमाङानो गैला आंनाव। नोंहाथ' इंलिस मेजरखा। फरायनायाबो नोंना उन्दैनिफ्रायनो इंलिस मिडियामखा। माहाजोनफ्रानो इंलिस मिडियाम हगारजोबखायो फिसाफोरखौ। जोंहासो गोरिबफ्रा बर' मिडियाम फरायो। आच्छा, आं एखनब्ला सानो बर'फ्रा एसे माहाजोन जाब्लानो गावनि गथ'फोरखौ इंलिस मिडियाम फरायहोयो। बिदिब्ला बर'फ्रा माहाजोन जाजोबोब्ला सोर फरायगोन बर' मिडियामखौ? बर' मिडियामखौ फोथांनोब्ला बर'फ्रा गोरिब जाजोबनायानो मोजां नामा? जेराव गोरिबफ्राल' बर' मिडियाम फरायोब्ला। बर' हारिया थांनांगौब्ला बर' मिडियामा थांनांगोन। बेखौ बर' माहाजोनफ्रा साननाया मोजां। माहाजोनल' जानानै बयबो इंलिस मिडियामाव हगारनानै बर' मिडियामा थैलांनानै लासै रावानो मिरु जिरु जानानै गोमालाङोब्ला बर' हारिया हारि हिसाबै बेसे गोबाव थांना थानो हागोन बुङो? बेखौ बर'नि थाखा फैसा गोनां माहाजोनफ्रा साननाया गाहाम। आंनिब्ला माहाजोनफ्राबो गथ'फोरखौ बर' मिडियाम लाहोनाया मोजां। वाह, गोथौ खोथा सानथारो माथो नोंलाय। एखनब्ला बिदिनो हारिनि बायदिसिना खोथा सानफ्लाङो। मुंख्लं आफानावबो हारिनि गोबां सेन्टिमेन्ट दंमोन। बिनि थैयानो आंनावबो एसे गोसारदों बायदि मोनो आं। जेखि जाया मानो नों गुवाहाटियाव थायोब्ला आंखौ बावनाय नङाथ'? बावा मा, एथ' मोजां मोननाय सेंग्राखौनो बावो नामा सोरबा? लाइजाम हरबाय थागोन आं, नोंबो हरबाय था। आफामोननि मुंख्लं गोसोखां खाम्फाया बेनो।